गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबी रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनै फुंबिलिनि गिबि खौराङाव दं। क'क्राझार डक्टर श'भा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्टस कलेजनि फरायसाफोरा फिन सोमावसारफिनदों। प्रिन्सिपाल लारलि ब्रह्मनि हेंथायै फिन सोमावसारदों फरायसाफोरा। थांनाय दान मोननैसो सिगां डक्टर श'भा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्टस कलेजनि प्रिन्सिपाल लारलि ब्रह्मखौ कलेजनिफ्राय बोखारनांगौनि दाबिजों गोबां धरना होबाय थानायनि उनाव लारलि ब्रह्मखौ गुबुनाव ट्रेन्सफार खालामनाय जादोंमोन। नाथाय 3 दाननि उनाव लारलि ब्रह्मआ बे कलेजनि प्रिन्सिपाल महरै फिन जयेन जाफैफिनदों। बेखौ लानानै मैया गोजोननाय गैयैजों कलेजनि फरायसाफोरा सोमावसारनाय हाबाफारिया सोलिदों। थारैनो प्रिन्सिपाल लारलि ब्रह्मनि सायाव बिटिआर सरकारा माबादि राहा लागोन बेखौ उननि समावसो मिथिनो हागोन। सोमावसारनाय समाव फरायसाफोरा गोख्रों रावजों बुंदों, जेब्लासिम बे कलेजाव लारलि ब्रह्मनि सोलायै गोदान प्रिन्सिपाल एबा पार्मानेन्ट प्रिन्सिपाल जाय मिउजिक आरो आर्टस लाइननि रोंगौथि गोनां प्रिन्सिपाल मोनागौमानि बे गोख्रों सोमावसारनाया जाबाय थागोन। मानोना फरायसाफोरनि जेंनाखौ लारलि ब्रह्मआ बुजिनाय एबा सुफुंगोनखौ नुहुराखै। बेनिखायनो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ खावलायो जाहाथे फरायसाफोरनि जेंनाखौ थाबैनो सुफुंनानै होयो। लोगोसे बे कलेजाव सासे मोजां रोंगौथि गोनां आर्टस एबा मिउजिक लाइननि पार्मानेन्ट प्रिन्सिपाल थिसनो बेखौ खावलायदों। रायजोनि लाइमोनफोरनि बेंक एकाउन्टआव थाबैनो 2 लाख रां सोनानै होगोन होननानै आसाम सरकारा फोसावनानै होदों। रायजोनि लाइमोनफोरा बेफार फालांगि एबा गावनि आथिङाव गसंथानो हानाय बायदियै बे रांखौ मोननो हागोन होननानै मिथिहोदों। बे रांखौ रायजोनि 1 लाख लाइमोनफोरा मोननो हागोन। आसामनि रां बाजेटआव बे थांखिखौ लानाय जादों जाहाथे लाइमोनफोरा गावनि आथिङाव गसंथानो हानाय बायदियै बे रां अनसुंथाइखौ होनाय जागोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों। बे रांखौ लाइमोनफोरा उननि समाव मोननो हागोन ना हाया बेखौ उनावसो मिथिनो हासिगोन। मैया एबा 5 एप्रिलाव गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन एबा बनसु आरो बर' गौथुमफोरा फारियै BWA, AIBPN, LBS, ABSCF, UTOA आरो CRMCनि बानजायनायाव गोबां बर' सुबुंफोरा 6 घन्टा गोजोननि सोमावसारनाय हाबाफारि लानाय जायो। बे सोमावसारनायनि गुबै थांखियानो जादों गोलाव समनिफ्रायनो आलादा रायजो बड'लेण्डनि दाबि खालामनाय। बड'लेण्ड सोमावसारनायनि गुबै थांखियानो जादों बर' हारिनि आरो बड'लेण्ड ओनसोलाव थानाय ट्राइबेल हारिफोरनि हा, समाजारि, रांखान्थियारि, राजखान्थियारि, धोरोमारि, रावारि आरो सोलोंथाइ जेंनाखौ बोस्रांनायनि थांखिजों बनसुआ हादरगिरि गाहाय मन्थ्रि मिरु नखर मन्थ्रिनो मेम'रेन्डाम गथायो। कामरुप मेट्र'पलिटान जिल्लायाव नो फ्लाइ जन फोसावदों। गाहाय मन्थ्रि आरो हादरगिरिया आसामाव दावबायफैनायखौ नोजोर होनानै 6 निफ्राय 8 एप्रिलसिम आरो 13 निफ्राय 14 एप्रिलसिम कामरुप मेट्र'पलिटान जिल्लायाव नो फ्लाइ जन फोसावदों। बे फोसावनायखौ कामरुप मेट्र'पलिटान जिल्लानि एडिएमनि बिथोन होनायनि उनाव फोसावना होदों। मख'नो गोनांदि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ साननैनि हाबाफारि लानानै 6 एप्रिलाव काजिरङा माहारियारि पार्कआव दावबायफैगोन। लोगोसे गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि 75थि एबा प्लाटिनाम जुबली फालिथाय फोरबोआव 7 एप्रिलखालि नुजाथिगोन आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ 14 एप्रिलखालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि प्लाटिनाम जुबली फालिथाय फोरबोनि जोबथा सानाव बाहागो लागोन, जेराव 11,000 मोसाखावरिफोरा रंजालि बैसागु फोरबोनि बैसागु एबा बिहु मोसानानै दिन्थिगोन। आसामनि नलबारि जिल्लानि सिङाव थानाय बरलिया दैमायाव गोजावनानै थानाय सासे आइजोनि गोथै देहा बोखांनो हादों। बे आइजोखौ लाहाकपारानि फोरोंगिरि मुनु लाहकार होननानै सिनायथिनो हादों। फोरोंगिरि मुनु लाहकार थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमाव जेबो मिथिनो हानाय जायाखै आरो जायगानि पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे जाथायनि सोमोन्दै सोरबाफोर मिथियोब्ला पुलिसनो फोरमायनायजों लोगोसे पुलिस बिफानजों लोगोसे दायनिगिरिखौ हमनायाव हेफाजाब होनो थाखाय ओनसोलनि रायजोफोरखौ पुलिस बिफाना खावलायदों। चिरां जिल्ला भारत-भुटान सिमानि गोथौ ओनसोल फाथाबारि गामिनि थागिबि मणिशंकर नार्जारीनि फिसाज्ला नेहिमिया नार्जारीया गावनि गोब्राब नाजाथाबनायनि गेजेरजों सिलचर मेडिकेल कलेजनि सोलोंथाइ बोसोर 2018-23 बोसोरनिफ्राय
MBBS डिग्रीखौ उथ्रिसार जानो हानानै डक्टर जानो हाबाय। बिथांनि उथ्रिसारनो हानाया ओनसोलजों लोगोसे बर' हारिखौ गोग्गाहोनो हाबाय। मख'नो गोनांदि नेहिमिया नार्जारिया क'क्राझार UN एकाडेमि फरायसालियाव थाखो 11 आरो 12खौ सोलोंथाइ बोसोर 2016-18 बोसोराव उथ्रिसार जानानै सिलचर मेडिकेल कलेजाव MBBS डिग्री लादोंमोन। आसाम सरकारा मोनसे गोनांथारै फोसावना होदों। आसामाव आरोबाव टेट आनजादखौ खुंनाय नंलिया। आसाम सरकारा बुंदों सोलिफु बोसोर 2023 मायथाइनिफ्राय ME थाखोनि टेट आनजादखौ फैगौ 2 बोसोरसिम खुंनाय जानाय नंला। जाय समाव रायजोआव गोबां फरायसाफोरा फोरोंगिरि जानो B.Ed उथ्रिसारनानै फोरोंगिरि जानायनि सिमां लादोंमोन, बेबादि समावनो आसाम सरकारा टेट आनजादखौ खुंनाय जानाय नंला होननानै फोसावना होदों। गुबुन फारसेथिं बेनि सायाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया जेबो बिथोन होनायखौ नुनो मोनथ'वाखै। बेनि सायावनो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बुंदों, रायजोआव दासिम गोबां रोजा रोजा टेट उथ्रिसार बिजाथिफोर थानायनि थाखायनो आसाम सरकारा बे थांखिखौ लानांगौ जादों होननानै बिथां रनज पेगुआ बुंदों। आरो बिथाङा बुंबावदों, टेट क्वालिफाइड जानाय बिजाथिफोरा बे बोसोरनिफ्राय फोरोंगिरिनि थाखाय आर'जलाइ थिसननो हासिगोन। मख'नो गोनांदि रायजोनि गेजेराव दासिम गोबां टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ साख्रिनि थिसनथाइ होनो हादोंब्लाबो नाथाय दासिम गोबां बिजाथिफोरानो दंबावो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास माहारियारि हाग्रामा आरो टाइगार रिजार्भनि गासै इक'टुरिज्म एक्टिभिटिसआ फैगौ 10 एप्रिलनिफ्राय मोनफ्रोमबो सप्तानि मंगलबारखालि बन्द थागोन होननानै मानास माहारियारि हाग्रामानि फिल्ड डिरेक्टर मावख'निफ्राय फोसावनानै होदों। थांनाय 1 एप्रिलखालि मोनसे फोसावलाइनि गेजेरजों मानास माहारियारि हाग्रामा आरो टाइगार रिजार्भनि गासै इक'टुरिज्म एक्टिभिटिसफोरा फैगौ 10 एप्रिलनिफ्राय मोनफ्रोमबो सप्तानि मंगलबारखालि बन्द थानांगौ होननानै मिरु आबहावा मन्थ्रि, हाग्रा आरो दै बिफान आरो माहारियारि मोसा रैखाथि खालामग्रा आफादनि बिबानगिरिफोरा बिथोन होदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 2022 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव आसाम टुरिज्म डेभेलपमेन्ट कर्प'रेसन आरो इन्डियान हटेल कम्पानि लिमिटेडआ मानास माहारियारि हाग्रामायाव हस्पिटेलिटी प्रजेक्ट गायसननो थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसामनि दावबायारि बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा आरो इन्डियान हटेल कम्पानिनि बिबानगिरिफोरनि नुजाथिनायाव मोनसे मेम'रेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिं बिलाइयाव सागान होदोंमोन। आरो ताज ग्रुप कम्पानिया जिनार ब्रान्ड हटेलखौ मानास माहारियारि हाग्रामानि 3.25 एकड़ सायाव लुफुंगोन आरो हटेलनि खथाफोरा गासै 70-80 जागोन होननानै आसामनि दावबायारि बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा फोरमायनानै होदोंमोन। आसाम रायजोनि आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। अरुणोदय आसनिनि रांजों लोगोसे रायजोनि आइजोफोरा आरोबाव 10,000 रां मोनबावसिगोन। रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों बे गोजोनथाव खौरांखौ। थाबैनो रायजोनि 30 लाख आइजोफोरा बे 10,000 रांखौ मोननो हागोन। आइजोफोरनि गुटनि 30 लाख आइजोफोरा बे रांखौ मोनगोन। अरुणोदयनि 1,400 रांजों लोगोसे 10,000 रां आइजोफोरा मोननो हागोन। आइजोफोरा गावनि सायाव गावनो गसंथानो हायो, बेनि थाखाय बे रां अनसुंथाइखौ होनाय जागोन होननानै रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायना होदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।